Guys, welcome back to my YouTube channel. Look for gobaw somni unar na nei. Gobaw janan jana जाबाय आंनि गारिया माने हामा जाना दङ थ' बिनिखाय बर' बेरायनो हाया मा बेरायनो हाया बिदि जानानै माने न'आवनो दंबाय आरोना आरो बिदि YBY नि हारला बिनिखाय माने भिडिअ'आनो माने स्टप जाथ'लायदो आरोना थ' जियानो जायामोन दा आं गारिखौनो फाहामगासिनो माने गारिया जादोंमोन पाम्पचार थ' टिउबलेसना गारिखौ लांनोबो हाया ओमफ्राय मेकानिकफोराबो न'आव फैया बिदि जागासिनो बेबायदि जानानै माने सानबा उनावसो मेकानिकआ माने दायो न'आव फैबाय आरोना थ' बे हिसाबै दिनै जासिगोन गारिया दिनैनिफ्रायसो बेरायनो हासिगोन आरोना लोगोफोरनि नायदो आंनि गारिखौ I'm ready to go देखो nih जोंनिया भाया कलेज फ्रेन्ड लिंक्स थाबायफिन आङो दिनै लोगोफोरनि बा बिराद खस्थ'लै हिमालयना माबा जादोंबा टिउबलेस नङाना एकदम फ्लेट जाखायो टिउबलेस खालामबा थांगोन 15,000सो मा खोनागोन एल'वेल्स खोनागोन ना एल'वेल्स दिनैसोलै बाइक आंनिया नै आफ्टार 5 days Hi guys, once again welcome back to my YouTube channel. Logofor माने लोगोफोर थांगासिनो गिबियावनो मुनुलानाव मोनसे फिसा खामानि दङ बेनिफ्राय जों सिदा मुनुजों आंजों मोनसे जायगायाव बेरायनोसै आरोना मोनसे जायगा माने बहुत गोबाव जायोमोन माने बाइकखौ बिदि सलायमोननिया माने बाइक बिदि फ्रेश एयार जादोंमोन बिराद गोबाव जायोमोन थ' लोगोफोर फार्स्ट टाइम दिनै आं ग'प्र'जों भिडिअ बनायदों ग'प्र' लानाया आंनिया 1 माह जाबाय खिन्थु मटर ब्लग खालामदोंमोन खिन्थु बिदि फेस बिदि माने भिडिअ बनायगोन आरोना थ' लोगोफोर बोरै नुदों वाइड एंगेलाव बिराद गर नुदों गासैखौबो लोगोफोर लेट्स स्टार्ट द भिडिअ ना ओमफ्राय हिमालयननि मोनसे मेजर प्रब्लेमानो जाबाय बिनि टिउबलेस नङि टायार माने ओरैबायदि फ्लेट जाखायोना माने बे मोनसे मेजर प्रब्लेम बिनिफ्राय ब्रेकिं इसु दंखायो हिमालयना जाय माबा हिमालयन अनारसो मिथिखागोन ओमफ्राय इन्जिननि एसे नयस दङ बे टिक टिक साउन्डफ्रा एसे जायो माने बेखौ एसे एडजास्ट खालामनो गोनां जाबाय थायो आरोना बिनिफ्राय जेबो इसु गैया लवेस्टआव आंनि थाखाय बेस्ट बे ओरैबायदि रड प्राइसजों ओरैबायदि लहा नुखायोना थ' नै एसे मालफोरखौ एसे देखायनो आं जोंहानि न'नि बिमाया ओइ नै खामानि मावगासिनो थ' लोगोफोर नै जोंनिया बिमाया बिराद खामानि मावगासिनो नै बागान साफा खालामगासिनो नैबे जाबाय जोंहानि माबा मा होनगोन दा गोदान माबा मा होनगोन दा गार्डेन जा फादारनि मुङाव नै जा फादारनियाव दोङो नै थ' लोगोफोर दायो आं मटर ब्लगिं खालामला दायो माने अखा हासिगोन ना थ' डाइरेक्ट मुनलाव लोगो मोनखानोसै लेट्स गो क्या लुक है यार माने नैबे लुक्सखौ बेस्ट नाङो हिमालयनि नै बेग लुगालै ओरैबायदि मास्कुलार नाङो ना साला हेभि बिनि थाखायनो बेस्ट नाङो आरोना नै पारफेक्ट बाइक आरोना दिनै जे बिहरला दिनै जे बिहरला मा नांगौ चला आयाबो जेने तेनेसो बासिबाय दे साला YBY 10,000 सोनाय दोनबायाबो लोगोफोर नै नैबेनो जाबाय मुनुलानि गामि थ' नै न'नि बेनो नै थ' लोगोफोर नै सफैबाय आङो दायो नै मुनुलानाव मुनु न'खौ देखायनांगौ न'खौ न'आ थ' लोगोफोर दायो जों थांनो नागिरदों माबा आरोना भेरगुन्डु आरोना खिन्थु नै अखाया आं सोरनाव सफैनाय लोगो लोगोनो ओरैबायदि गोसा जाबाय थ' दा लोगोफोर मटर ब्लगिं खालामनाय एसे रिक्स जागोन थ' बेनिखाय आङो माबाखौ ग'प्र'खौ आं बेयाव सोना लाबाय आरोना थ' लोगोफोर थांनानै दायो बोथोरफोरा मोजां जादोंबा दायो मोजां खालामनोसै आरोना थ' दायो जों होलांसै भेरगुन्डु मोजां जायगा देखानोसै थ' लोगोफोर नै दायो सहैनोसै आरोना भेरगुन्डुनिफ्राय बोथोरा ओरैबायदि बरियाना सुहाना मौसम आयै मनसुन काला काला बादल थ' नै दायो अखा हांबाय थ' बेनिखाय एसे गानलासै जोंनिया बिगुरखौ ना अके लेट्स गो नै ओइबायदि जाबाय जोंनिया माबाया भेरगुन्डुआ मटर ब्लगिं खालामनाया गोसोबाय खिन्थु अखायाव आरो बहुत रिक्स जायो आरोना बहुत दामनि बुस्थु ना एसे अखा हाबानो हामा जायो बियो थ' बेनिखाय उफाय गैया आरोना थ' देखायगासिनो थ' स्टे टिउन ना थ' लोगोफोर नै दायो ग'प्र' अन खालामबाय थ' लोगोफोर नायदो नै वाव ओरैबायदि बरिया बोथोरा थ' लोगोफोर दायो जों गाहायथिंसो ओंखारनोसै अ निजासो फैनांगोन ना इखो निजासो फैनांगोन आदसा जोंनिजों फैबानो जानायसोमोन दे फाखासे बेरायनोसै आरो ओमफ्राय दैया ओरैबायदि देरदो लोगोफोर र' देखायगासिनो दसे दै थ' नैबे जाबाय निउ ब्रिज भैरबकुन्दनि थ' दायो जोङो गाहायथिं ओंखारलांसै जों गोदो उन्दैयाव बिराद फैबाय नैफोराव आयु आं माने भैरबकुन्दआव जोङो उन्दैनिफ्राय जाफाजोंबो बहुद फैबाय आरो माने उन्दैया एकदम माबायावनोलै क्लास 3-4 बिदियावनो
Tuh nih, wah, ini dia, ayo, udah ini. Oh my god, roh, semen, nunggu, isas naik ini satyo. Tolong nih, naik dia. Oh my god, it's too dangerous. Dan sini mah, nih ukah beri dia. Mana saya ukah ada saya, hasil saya. Nih, zoom ifrayu. Tuh, daya tangga sini lagi per, mai berhasil. Entah nama miti ya, mai berhasil masih tengah mende, ay, dikenai, wuh. Lama ini. तो नहीं बन जाए सिग्नेचर माउंटेन फिर कौन तो नहीं नीचा नहीं बिने लगाओ मुखां खुले बेले लग रहा फरा तो लग फरने नहीं बन जाए मैं पराज नहीं नोजना नहीं बरना ऐसा या सिगाव बल गुदुर मुंडे जों जेब्ला उन्दैयाव फैदोंमोन ना बिराद गुदुर मोनबे खिन्थु बेयाव दा दैनि खुरनायाव खुरखानो माने गैखाला आरोना नै एसे अफरदिं खालामदो Offroading kan di offroading. Mana? Udah. Ini mencapai mai berhasil nurduna. Be. Mana sih kau baru ketur mendek ini udah ya ini kurangnya erosion jalan mana biar ini gera. Poni krui gerak poin binar na mana behal ni poni krui gerak poin binar mana bik hazar besar dia mana kurani mana bik kurkona hasil dia mana hardest point be mesti hasil ni dia to bija lagi per mai berhasil mana kensir di sana dahar dia ise kuin nain roh yes aja tolong pernah naik dia wow it's Merasa gede, sikau jadi sikau. Cycle sikau. Pabrik Dhulai. Kalau baru begini sebenarnya ini video to last orang zi klip dekat na. Video zadeng ze mana munce dokan ni khatiau mana sampro mana cycle mana bezag mana mana geng hotiar na. To bini ke Honda kampai jar kamera photo bikin nubai to bini ke sanni santam khauni no bikin mana homne za biar na. To kalau cycle sikau na. Mata kamu biar buzai besar ya. To video mana beri mana khauna zayar na cycle ada cycle fan na lebih sesuatu be cycle second hand fan ba nang 300 400 500 1000 ni bara man kaya. 400 मोननानै आरो बेखौ आरो मानसिफोरा बेखौ खानानैनो आरो जानो सानो बिनि अनगायै हाजिरा मावना कम्पानिफोराव मावहैथां एसे सां दायो नै आरो सिखावफोरावथ' सां पारमानेन्ट नङा ना खानसेयाव हमजाखायो नङा होमबा थ' बिदियाव सां खनमानो थाङो बुजायोबो मोनो मस्ला मोनोबो सेस पुलिस केस जाजोबो आरो ना थ' बेनिखाय मा जागोन ना दे मानसिफोरनि साननायालाय गासैबो माव मिलायनो नङा होमबा जायो थायो बिदिनो समाजाव तो लोगोफोर नेक्स्ट भिडियो लोगो मोनसे बहुत गोबाव जायो आयु भिडिअ बनाय लोगोफोर 13 days नि उनाव मोनसे मोजां बिदि ब्लग बनायदों बिथांमोना मोजां सापर्ट खालामबानो जाबाय जाय गोदान नायसनदो सापर्ट खालामबानो जाबाय आरो जाय आंखौ मोजां मोनग्रा एसे शेयार खालामना होबानो जाबाय आरो ना नङा होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगासिनो